हाथीसार, कोकराझार का सब नागरिक लोग के बधाई देना चाहता हूँ। उसके ऊपर फिर कोकराझार मेडिकल कॉलेज जो मेडिकल कॉलेज हॉस्पिटल खुला के रखा है और उसको शुरू किया, उसका चालू किया, सिर्फ चालू नहीं किया, उसमें भी फिर 90 जैसे डॉक्टर और 24 घंटे 7 दिन के लिए खुला रखने के जो वादा किया वो सुन के बहुत बहुत खुश हुआ। तो जो आज प्रोग्राम रखा है जो DTO सर ने कि इधर से डायरेक्ट मेडिकल कॉलेज के लिए जो रवाना होगा, गाड़ी लोग रवाना होगा, तो उसको भी तो एक बहुत खुशी का न्यूज़ है। क्योंकि इधर को जो आदमी के लिए सब मेडिकल फैसिलिटी के लिए अभी दूसरे जगह जाना नहीं पड़ेगा, डायरेक्ट कोकराझार जा सकते हैं, उधर से ही फैसिलिटी मेडिकल सर्विस ले सकते हैं। वो बहुत खुशी है। उसके ऊपर फिर हमको ज़्यादा खुशी है कि क्योंकि जब आप लोग ने BTC सरकार ने ये शुरू किया, भूटान को मन में रख के किया, तो आप लोग ने जो भूटान के आदमी के लिए भी सर्विस खुला करके ओपन इनविटेशन दिया है, वो हम सुन के बहुत बहुत खुश हुआ कि आप लोग में नीचे जो सर्विस है हम लोग भी यूज़ कर सकते हैं, हम लोग उसको अवेल कर सकते हैं, तो हमको बहुत खुशी हुआ। तो ऐसे बताना चाहता हूँ कि यही जो भूटान और इंडिया का रिश्ता इसी में तो फ़र्क है। दूसरा देश में ऐसे नहीं हो सकते, मगर जब भी इंडिया देश में कुछ होता है तो भूटान को हमेशा मन में मेडिकल कॉलेज टोटल 20टा डिपार्टमेंट रनिंग जाना दं। मेडिसिन, सार्जारि, गायनी, ऑप्थेलमोलॉजी, INT बिदि लानानै टोटल 20टा। दा बेयाव मा रोखोमबा जेरै गुबैयै कमन मानसिफ्रा ट्रिटमेन्ट बुङोबा जेरै सार्जारि लाइनावहाय जेरै जिखिनि नर्मेल सार्जारि, गलब्लाडारनि सार्जारि, एपेन्डिक्सनि सार्जारि, किडनि अन्थाइनि सार्जारि, जेरैहाय हिन्जावफोरनि जिथु सार्जारि माने गायनेकलजिकेल इस्यु जेरैहाय मा होनो बेखौ इउटेरासनि अपारेशन बा ब्रेस्टनि अपारेशन आरो मा होनो बेखौ नर्मेल सिजारियान सेक्सनाथ' सिजारियान सेक्सनाथ' नर्मेल डेलिभारि आरो हारानि बेगेंनि जिथु सार्जारि, बिगुरनि बेमार, मेगननि बेमार आरो ENT बेफोर गासैबोनि सुबिदा दंजोबो। आरो बेफोर सार्भिसखौ जोंनावहाय अलरेडि बुंलांखाबाय दहाय टोटेल 91 जोंनावहाय दायो टोटेल 91 फेकाल्टिस दं आरो बिसोर गासैबो रेजिस्ट्रारनिफ्राय लाबोनाय डेमनस्ट्रेटरनिफ्राय लानानै एसिस्टेन्ट प्रफेसर PhD लेभेलसिम दं। स' बिनि रायजोफ्रा दिनै जिखिनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बा आन्डार डाइरेक्टिभ्स अफ BTR सरकारनिफ्राय जिखिनि बे रायजोफोरनि जिखिनि सुबिदा होदों बा सुबिदा मोननो नागिरदों बे जोबोद बाख्नायथाव। बा बिनिफ्राय डाइरेक्ट बिनि पेसेन्टफ्रा खाथि खालानि जेरै हाथिसारा, दादगारि, रुनिकाटा बा सान्तिपुर जेरैहाय गुरुबासा बेफोरनि पेसेन्टआ दा डाइरेक्टलि जोंनि मेडिकेल कलेजाव थांनानै सुबिदाखौ लानो हागोन। दा जोंथ' जेबो जायाखैबो जोंथ' मानसिनावथ' हेल्थनि इस्युआ थाबाय थायो, हेल्थनि परामर्सखौ मिनिमाम रेटआवनो लानो हागोन आरो जि गिदिर बेमार जादोंबाथ' माखासे फल'आप इनभेस्टिगेसन लानानै जिखिनि ट्रिटमेन्ट मोननांगौ जानांगौ बेयावनो जाजोबगोन आरो। दा बे रायजोफोरनि थाखाय बे जोबोद गोसोआव लाना रायजोफ्रा बेखौ गोसोआव लानांगौ आरो सुबिदाखौ सरकारि सुबिदाखौ लानांगौ आरो जिखिनि फ्रि सुबिदा थायो जेरै आयुष्मान कार्ड साफ्रोमबोनि लेभेलावहाय साफ्रोमबो पेसेन्टआ साफ्रोमबो आइ कार्ड थायोबा बेवहाय आयुष्मान कार्डआ जोंनाव एभेल जायो फ्रि अफ कस्ट सार्जारि जायो, फ्रि अफ कस्ट किसुमान बेमारा जिखिनि ट्रिटमेन्ट मोनो बेखौ गासैबो लानो हायो। टिउमार केन्सारफोरनि सायावबो ट्रिटमेन्ट होनाय जायो खिन्थु जोंनावहाय बे केन्सार ट्रिटमेन्टनि जोंनाव जुदि केन्सारा डायग्न'ज जायोबा खाथियावनो जेरैहाय केन्सार हस्पिटाल दंखायो बेयाव थांनानै ट्रिटमेन्टखौ लानो हागोन। माने जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जेन डक्टर सार दं नै खाथियाव बे माने डाइरेक्ट बिनिफ्राय ट्रेन्सपर्टेसन सिस्टेम कानेक्सन होनो जोङो आवगायबोदों आरो बे गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन। नैबे दादगिरिनिफ्रायनो फुंनि 9टायाव बे स्टार्ट जागोन, ओमफ्राय बे डाइरेक्ट कलेजसिम थांगोन। बियो कलेजसिम थांनानै टाउनाव ओंखारहैगोन आरो फैनायावबो मेडिकेल कलेज जानानै नैबेसिम फैगोन। गतिके दस्रा गारि सोलायनांनाय नङा। बे गारियाव ग्लास मोखाङाव लिरनाय थागोन क'क्राझार मेडिकेल कलेज गोजा रङै माने बेनार लिरनाय थागोन। बे बेनार लिरनाय गारियाव डाइरेक्ट जिरायबानो बे डाइरेक्ट माने क'क्राझार मेडिकेल कलेजाव सहैखाबाय आरो। गतिके बे गाबोननिफ्राय जासिगोन। बे जिल्ला प्रसासन BTC सरकारनि माबा बियो थिननाय, बेजों लोगोसे चिरां जिल्लानिबो प्रसासननिबो बहाय माबा दङ, आखाइ दङ आरो सिदा सिदि
क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि बेहाय माने खोबसे जोंनो मोनसे मोजां सुबिदा दं। बे सुबिदाखौ जोङो ग्रहण खालामनो थाखाय बेखौ जों लानो थाखाय जों मोनसे जों बयबो बारायबोनांगौ बेखौनो जोङो मिजिं थिनानै नैबेहाय दिनै मिथिंखौ खुंदों। दारगानिफ्राय लानानै खोला फारसे जिथु बे गारि बे लामा लामा पेसेन्टफोरखौ बा रायजोफोरखौ थिखांलांनायनि बेबस्था खालामदों नामा? बेनोथ' बे गारियानोथ' बे जिथु सोलिलांगोन बे गारियाव गाखोबानो बे थिखां लांफाजोबगोन। गुबैयै मा मानि सायावहाय ट्रिटमेन्ट होनाय जागोन बै मेडिकेल कलेजाव? बे जोबोद मोजां सोंदों नोंथाङा। क'क्राझार मेडिकेल कलेजाव मा ट्रिटमेन्ट जागोन बेनि सोमोन्दै डक्टर सारा मोजां बुंगोन। थेवबो आं मिथिनायाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव दिनैनि थारिखआव 91 जन स्पेसियेल डक्टर दं, प्रफेसार दं बेवहाय। छात्रफोरखौ फोरोंनायजों लोगोसे बेवहाय ट्रिटमेन्टबो जायो। 350टा बेड दंबाव आरो बे गासिबो डाक्टारा साफ्रोमबो MD जोब, गासिबो स्पेसियेल डक्टर जोब, जे बिराद गोरों गोरों डाक्टार दं बेवहाय। दा बेहाय ट्रिटमेन्ट मोनगोन आरोखि बिराद खम बेसेनाव सरकारि रेटआव। रायजोफोरखौ सुबिदाखौ लानो थाखाय मा खालामो? बे सुबिदाखौ खावलायो माने सुबिदाखौथ' जों लानो हायो। माने जोङो बे एखे सुबिदानि थाखायनो जोङो हांखुर जालायजासे गुवाहाटियाव थाङो, सिलिगुरियाव थाङो मेरला थाखा गारनानै। दा बेवहाय एसे फैसा गारनानैनो खम बेसेनावनो बाङाय बेसेनावनो जोंहा मोनसे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बिथांमोननि माखासे सुजुग सुबिदाखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्ला गारि आरो रोगाथाइ बिफाननि गेजेरजों मोनसे फोसावदिंनाय हाबाफारि लादों। आं बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि जोंहा चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारनि OIC डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बाहाय बाहागो लादों। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बिनिनो डेपुटि डाइरेक्टर डक्टर अमित कुमार मुसाहारि बिथाङाबो बाहाय बाहागो लादों। आरो जोंनि बिफाननि गाहाय नेहाथारि दावा पेन्जर बिथाङाबो बाहाय बाहागो लादों। जोंनि चिरांनि जोंहा DTO जोंहा देबजित दत्त, लोगोसे जोंनि क'क्राझारनि जोंहा DTO सार धजेन बसुमतारी बिथांमोना बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मा सुजुग सुबिदा दङ बेखौ रायजो राजाफोरनिसिम फोसावनो बिथांमोना फैदों। खोब गोजोनथाव बाथ्रा। आंबो रायजो राजाफोरनि जानानै बे ओनसोलनि सासे नोगोरारि जानानै रायजो राजाफोरखौ आङो गुरैयै खावलायनो सानदों जे जोंहा गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जोंहा थांलाय फैलायनि थाखाय मोनसे गारिनि बेबस्था बेखौ दिनैहाय रायजो राजाफोरनिसिम हगारनाय जादों। आरो साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय बेराम नायजानो थाखाय बेराम फाहामथायनि सुजुग सुबिदानि थाखाय बिथांमोना निस्सय बे गारिजों थांलाय फैलाय जोंहा खालामनो हागोन बिथांमोना बेखिनिखौ फोसावदों। आरो बे फोसावनायनि गेजेरजों जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि बे गाव गावनि देहाखौ फोसाबनायाव फाहामथाय लानांगौनि थाखाय जाहाथे बयबो गोसो गुदुं रायजो राजाफ्रा जाहाथे बिसिम सौहैनो हायो आं बेखिनिखौ खावलायदों। आरो जोङो मिथिनो मोनबाय जे 20टा जा डिपार्टमेन्टआ बे क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दिनै बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बाहाय 90निफ्राय बारा गोबां मोजां डक्टर बिथांमोना बाहाय निस्सय दंफैयो होननानै खोनादों। आरो जोङो मिथिनो मोनबाय जायफ्रा आयुष्मान भारत कार्ड गोनां दा बिथांमोना फ्रि अफ कस्टआव बाहाय नायजानो मोनगोन। बेखिनि बाथ्राखौ बिथांमोना दिनै जोंनो फोसावनानै होदों। आङो बेखायनो गुरैयै खावलायगोन जों गुबुन गुबुन जायगायाव थाङालासे गोबां खरसा गारालासे जोंनि बे खाथियावनो थानाय जा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटाल बाहाय थांनानै गाव गावनि लोमजानाय देहा गाव गावनि गोबां बेराम आजारखौ फाहामथाय लानो थाखाय बयबो आवगायबोगोन। आं बिनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय।